सारा त्रिपुरा नाम हाइजोइनिं प्रोग्राम सोलिबाय दङ हयतो जों बांलानि निउज पेपाराव रिविमानिया किन्तु जों जोंनि जे त्रिपुरासा ससियेल मिडिया दङ जों बर'नि बिसिंखै जों त्रिपुरासा लुखुराव जों खुनुगै मान दङबाय जोंनि मिडिया फ्रेन्ड्स दङबो जों बेलेखे हामबाय मारियो बीजेपी नि डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि ते मंडली वाइस प्रेसिडेंट चिनी ताकुक रंजित देबबर्मा बाय ताकुक धनी देबबर्मा बंगनी खरगनुइनि लीडरशिप 19 फैमिली नि 53 वोटर्स चिनी बुबाग्रानि तिप्रमो थावो बरक जइन खालायफैके बरकनो जों बेले खाबाय खुबायखे बुबाग्रानि जों बरकनो लामसगो जों जागो 19 फैमिली जे 53 वोटर्स माने अबंखा जेन्युइन और कोनो कारचुपि ग्रै जे जागाव जों नुजागो गोबां मा जागाव जयनिं खालायखे हंखाय 7 जनानो हंखाय 700 जना खालायमारो 30 जनानो हंखाय 300 जना खालायमारो जों नुजागो किन्तु जों जागा तिनि जेन्युइनलि नर्मल लिस्ट बरिविदिगो ते बरकर तिनि बर्तमान तबो दंगो के आबुनि बागै जों सारा त्रिपुरानि लुकुरकनो सानानि मुचुंगो जोंनि बुबाग्रानि लीडरशिप त्रिपुरा दफा हामक्रायनि बागै बजे सामुं खायतामानि आबुनि बागै जों जत त्रिपुरा बनो लगिरिना नांगो बेतिनि दारा जों खायता बरनो जों खाबाय खुबाय लामसगो फाइनान्सियाल शुद्ध सिमनाव सिमिया सारा त्रिपुरा नाम हाइजोइनिं प्रोग्राम सोलिबाय दङ हयतो जों बांलानि निउज पेपाराव रिविमानिया किन्तु जों जोंनि जे त्रिपुरासा ससियेल मिडिया दङ जों बर'नि बिसिंखै जों त्रिपुरासा लुखुराव जों खुनुगै मान दङबाय जोंनि मिडिया फ्रेन्ड्स दङबो जों बेलेखे हामबाय मारियो न'नि बिसिंखै जोंनि जत त्रिपुरासा लुखुराव जोंनि बुबाग्रानि लगियो जे फाइनारावनो जे खुनुगै दंमोन आबुनि बागै न'नो बाइब्ले हामबाय मारियो ते जोंनि बरं गोनां इएम एजुकेशन रवीन्द्र देबबर्मा ते जोंनि इएम पिडब्लिउडी ते आरडी रुनिल देबबर्मा भाइस फाइजार ओंखाय जों दिनै जोंनि ताकुक धनी ते रंजित देबबर्मा बर'नो जों खाबाय खुबाय लामसो